गोजोन फुंबिलि दिनै 6 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दिनैसिमबो SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो नोंथांनाव रेशन कार्ड दं नामा जुदि दं अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रिया आरो जुदि नोंथांनाव रेशन कार्ड गैया अब्लाबो जिंगासिनांगौ जेबो खोथा गैया रेशन कार्ड गैयिफोरनि थाखायबो रेशन कार्ड बानायनानै होनो थांखि लादों आसाम सरकारा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोरमायथिदों दि नोंथांनाव जुदि रेशन कार्ड दंब्ला सोरखारि नङाबा सोरखारि नङै देहा फाहामसालियाव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय मोनगोन फैगौ 10 मेनिफ्राय बे खाबुखौ मोननो हागोन आरो नोंथांनि रेशन कार्डखौ देहा फाहामसालियाव दिन्थियोब्लानो नोंथाङा सोरखारि बा सोरखारि नङै देहा फाहामसालियाव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथायखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो दासान्दि जाबाय थानाय आसामनि रांबावजा जथुम्मायाव माखासे गोनां बिथांखिफोरखौबो थिसनदों बेनि मादाव आसामनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे गावनि आथिङाव गसंनो हायो बेनि थाखाय आसामनि 1 लाख लाइमोनफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन नाथाय बियो बेंकनिफ्राय लन लानाय बायदि जानाय नङा होननानै बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया लाइमोनफोरनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायबो बाजेटआव थिसनदों सेल्फ हेल्प ग्रुपजों सोमोन्दो थानाय 30 लाख आइजोफोरनो अनसुंथाइ होनाय जागोन 30 लाखनि साफ्रोमबो आइजोफोरनो 10,000 राङै होनाय जागोन फिसा फालांगि मावनायाव जाहाथे आइजोफोरखौ थुलुंगा होनो हायो बेनि थाखाय 10,000 राङै होनाय जागोन गावनि गोजाम मोजां मोननाय अनजालिनि जुलियाव बम गिफ्ट होनायजों हौवा गोदाननि जिउ खहा जादों नंगौ नोंथाङा थार खौरांखौनो खोनादों मोजां मोननायजों गारजानायनि उनाव बायदि रोखोमै खिथेर लाफिननायखौ नोंथांमोनहाबो मिथिगौ जानांगौ बेबायदिनो गावनि मोजां मोननाय अनजालिया नेवसिनानै गुबुनजों जुलि जानायनि थाखाय खिथेर लादों मध्य प्रदेशनि सन्जु मारखाम बिथाङा नाथाय बिथाङा गुबुन रोखोमै खिथेरखौ लादों नेवसिलांनाय अनजालिनि गोथार जुलियाव मिउजिक सिस्टेम गिफ्ट होदोंमोन बिथाङा जाय मिउजिक सिस्टेमाव बम सोनानै हरफादोंमोन उनाव जोथोबखौ बेखेवनायजों बमा बेफ्रुदों जायजों हौवा गोदाना जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो हौवा गोदाननि बिदाया गिबियाव गाज्रि जोखोम जादोंमोन उनाव देहा फाहामसालियाव जिउ खोमाहैनो गोनां जादों 32 बोसोर बैसोनि सन्जु मारखाम बिथाङा मध्य प्रदेशनिब्लाबो बे जाथाया छत्तीसगढ़नि कबीरधाम जिल्लायाव जादों जाथायखौ लानानै छत्तीसगढ़ पुलिसा दा नेवसिजानाय अनजालु अदेबानि दायनिगिरि सन्जु मारखामखौ एरेस्ट खालामबाय लामायाव माइ गायनानै बिटिसि सोरखारनि हेंथा खुद्रिदों प्रमद बर'जों थगायजानायखौ दुखु फोरमायनानै लामानि गाज्रि थासारियाव माइ गायनानै सोरखारनि हेंथा खुद्रिदों बाक्सानि सालबारिनि आइकारि गामियाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां बोसोर बिपिएफआ सोरखाराव थानानै लामाखौ बानायनानै होआखैमोन बेयाव प्रमद बर'आ लामा बानायनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन गिबियावनो लामा बानायनानै होनो थाखाय रायजो राजानो खोथा होदोंमोन बे लेखायै ओनसोलनि माखासे सुबुंफोरानो गामियाव न' हाबनानै परिबर्तन खालामनांगौनि थाखाय बुंहैदोंमोन आरो 1 बोसोरनि गेजेरावनो प्रमद बर'आ लामाखौ बानायनानै होगोन होननानै रायजो राजाफोरनि न' थांनानै बुंहैदोंमोन बिथांमोनहा नाथाय दा नुबाय बिपिएफनिख्रुइ लासैसिन गोख्रैथिजों खामानिफोरा जादों रायजो राजाफोरखौ एसेबां थगायदों खोथा होनानै खामानि मावाखै होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा बेनि अनगायैबो माखासे सान सिगां एमसिएलए फैनानै नायफैदोंमोन आरो थाबैनो लामा बानायनानै होनायनि खोथा होलांदोंमोन नाथाय दासिमबो गैया आइकारि गामिखौ बिटिआरनि बाहागो नङा आरो आइकारि गामिनि लामा सामाखौ मावनाया बिटिसि सोरखारनि बिबान नङा होननानै सोरखारा बुङोबा बेयावबो गोजोननाय मोनगोन होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा जोबनायाव लामायाव सुबुंफोरा हान्थिनो हानाय बायदि जाहाथे मोजां खालामनानै होयो बेनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायो मानोना बे लामानि गेजेरजोंनो फरायसाफ्रा फरायसालियाव थाङो नाथाय लामायाव दै लोमनायनि थाखाय फरायसाफ्रा फरायसालियाव थांनो हाया गारि खारनो हाया मोजां मानसिया हान्थिनो हाया होननानै गावसोरनि जेंनाखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों रायजो राजाफ्रा दिल्लीयाव नैथि खेबनि थाखाय बनसुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्ड रायजो दाबि खालामहैदों जेराव बनसुजों लोगोसे राइटार्स एकाडेमि सिनियर सिटिजेन फराम आरो गुबुन आफादफोरा बाहागो लादों बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथांखौबो दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामहैनायखौ नुनो मोननाय जादों जेराव सोमावसारगिरिफोरा उइ वान्ट बड'लेण्ड जै बर' हारिनि स्ल'गान होनायजों लोगोसे प्रेसिडेन्ट प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों बिथांमोना फोरमायथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे गोबां जोहोलावजोफोरनि समनिफ्रायनो बड'लेण्डनि सिमांखौ नुबोदों आरो आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायाव 5,000निबो गोबां मुंख्लं जादों रायजो राजानि अननायजोंनो बेयाव सोमावसारफैनो हादों
आरो बेनि थाखाय बर' रायजो राजानिसिम साबायखर बावहरो होननानै बुंथियो लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जाहाथे बोर सारस्रि हरो बेनि थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा फैगौ 10 एप्रिल 2023निफ्राय मानास नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआ सप्तायाव खेबसे बन्द थागोन मानास टाइगार रिजार्भनि फिल्ड डाइरेक्टरनि अफिसनिफ्राय मोनसे नटिस ओंखारदों नटिसनि बायदिब्ला मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबार सानखालि मानास नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भआ बन्द थागोन आरो बेयो फैगौ 10 एप्रिलनिफ्राय जागायजेनगोन भारत सरकार मिनिस्ट्रि अफ इनभाइरनमेन्ट फरेस्ट आरो क्लाइमेट चेन्ज आरो नेशनेल टाइगार कनजारभेशन अथरिटिया बिथोन होनाय लेखायै मानास नेशनेल पार्क आरो टाइगार रिजार्भखौ मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबार सानाव बन्द खालामनो फोसावदों मरियनि बियाबनि एमएलए रुपज्योति खुर्मीनि हेंथायै लटासेल पुलिस थानायाव एफआइआर होबाय रुपज्योति खुर्मी बिथाङा ताजमहलखौ सिफायनांगौ होननानै दाबि खालामनायनि हेंथायै आरो ताजमहलखौ सिफायनानै मन्दिर लुनायनि खोथा बुंथिनायनि हेंथायैनो गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट तेज उद्दिन आहमेदा लटासेल पुलिस थानायाव एफआइआर होबाय एफआइआराव मख'नाय बायदिब्ला ताजमहला नेशनेल हेरिटेज अफ इन्डियानि सिङाव जायगा मोननाय आरो जोंनि हादरनि गोग्गाथाव लोगोसे बेखौ मिरु सरकारासो दा एनसियेन्ट मनुमेन्ट्स एन्ड आर्किअलजिकेल साइट्स एन्ड रिमेन्स एक्ट 1958 नि गेजेरजों रैखाथि होयो बेनि अनगायैबो ताजमहला इउनेस्क'निफ्राय वर्ल्ड हेरिटेज साइट हिसाबै गनायथि मोननाय बेबायदिनि सायाव बिजेपिनि एमएलए रुपज्योति खुर्मीनि बिबुंथि होनाया जोबोद कमिउनेल एबा हारिनि गेजेराव दावराव दावसि लाबोनाय आरो हादरनि बेरेखा होननानै मख'दों एफआइआराव बेनिखायनो बेनि सायाव थाबैनो जाहाथे नायबिजिरो आरो रुपज्योति खुर्मीनि हेंथायै केस रेजिस्टार खालामो आरो आयेन बायदि राहा लायो बेनि थाखायबो दाबि खालामो तेज उद्दिन आहमेदा थाखो 10नि हिन्दी आयदानि सोंनाय बिलाइ लिक जानायनि केसाव बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्टखौ एरेस्ट खालामबाय तेलेंगानानि बिजेपिनि प्रेसिडेन्ट आरो एमपि बन्दी सन्जय कुमारखौ नालगन्डा जिल्लानि बम्माला रामाराम पुलिस थानानि पुलिस हानजाया न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्ट बन्दी सन्जय कुमारखौ हमनायनि सायाव पुलिसा फोरमायथिदों दि थाखो 10नि हिन्दी आयदानि सोंनाय बिलाइआ आनजाद जानायनि खावसे घन्टानि उनावनो भाइरेल जानायखौ लानानै एमपि बन्दी सन्जय कुमारा फरायसाफोरखौ लानानै सोरखारनि हेंथायै सोमावसारदोंमोन जायजों ल' एन्ड अर्डारनि थासारिया गाज्रि जादों बेनि अनगायैबो सोंनाय बिलाइ लिक जानायनि केसाव बिथांनिबो आखाइ दं होननानै पुलिसफ्रा फोरमायथिदों जायनि थाखाय बिथांखौ एरेस्ट खालामनाय जादों होननानै पुलिसफ्रा फोरमायथिदों उल्टा फारसेथिं बिजेपि दोलोनिफ्राय फोरमायथिदों दि फैगौ 8 एप्रिलाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा तेलेंगानायाव फैगोन बेखौ बिथा खालामनानैनो जाहाथे बिजेपिया मोजाङै हाबाफारिखौ खुंनो हाया आरो थासारिखौ गाज्रि खालामनो थाखायनो बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्टखौ रायजो सरकारा राजखान्थिनि गोहो बाहायनानै एरेस्ट खालामदों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो तेलेंगानानि गिबि मन्त्रि के चन्द्र शेखर रावनि पोस्ट ग्रेजुवेट डिग्री सार्टिफिकेटखौ रायजो राजानो दिन्थिनो थाखाय बुंथिदोंमोन बिथाङा बेनि सानसे उनावनो एमपि बन्दी सन्जय कुमार बिथांखौ हमदों होननानै फोरमायथिनो गोनांदि बिथांखौ जेब्ला पुलिसफ्रा हमनो फैदोंमोन अब्ला बिथांनि न'आव बिजेपिनि गोबां मावथिफोरानो बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्टखौ मदद होनानै पुलिसनि हेंथायै खुद्रिदोंमोन अरुणाचल प्रदेशनिफ्राय 10 लांखारजानाय गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों उन्दै गथ' गोमानायखौ लानानै अजद होनायनि उनावनो आसामनि दुमदुमा पुलिसा अरुणाचल प्रदेशनि पुलिसनि मददजों अरुणाचल प्रदेशनि आपार सुबनसिरि जिल्लानिफ्राय 10 लांखारजानायफोरखौ रैखा खालामनो हादों आरो सानै गेजेरनि जानानै उन्दै गथ'फोरनि फालांगि खालामग्राखौ हमनो हादों हमजानाय सानैनि मादाव सासेया आसामनि लखिमपुर जिल्लानि दीपज्योति गगৈ आरो गुबुन सासेया तिनसुकियानि दीपक कर्मकार फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय दीपज्योति गगৈ आरो दीपक कर्मकारा गथ'साफोरनि बिमा बिफानो रांनि लब दिन्थिनानै गथ'साफोरखौ लानानै थाङोमोन बेनि उनाव बिथांमोनहा गथ' फालांगि खालामग्रानो फानहैयोमोन आरो गथ' फालांगि खालामग्राफोरा गोबां रां लानानै खामानि मावग्रा महरै गथ'फोरखौ गुबुननि न'आव फानहरोमोन बे केसाव दासिम सानैखौल' हमनो हादों आरो नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों मख'नो गोनांदि रैखा खालामनो हानाय 10नि मादाव 7 उन्दै गथ'साफोर आरो 2 लाइमोनफोर आसाम पुलिसनि रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2017 निफ्राय 2022 मायथाइसिम 625 गथ'साफोरखौ रायजोनि पुलिस रेलवे पुलिस आरो गुबुन गुबुन रैखाथि हान्जाफोरा रैखा खालामनो हादों दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों